स' गाइस दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनाबो एसे इन्जय खालामदो आंजों लोगोसे मादुराई टु बेंगलर। एभ्रिवान नोंथांमोन बयखौबो दिनै गोदान भिडिअआव खेबसे बुंग्रोनाय थाबाय। स' गाइस दिनै माने आं मादुराई टु बेंगलर थांगोन, माने नोंथांमोनाबो इन्जय खालामदो दिनैनि ब्लगाव। स' गाइस बिदिब्ला लेट्स गो। गारियावहाय दसे लाखिथ'बाय आरोना, दसेनि उनाव माने थांगोन आरो गंसे गारि चेन्ज खालामबावनांगोन डाइरेक्ट बेंगलर। बेनिफ्रायसो बेंगलरनिफ्राय आरो 7 घन्टा जाबाय, 8था जाबाय, दा 10था 11थासोआव मोनहैगोन जों माने ओजोंहाय मोनसे बास स्टेन्डआव, बेनिफ्राय डाइरेक्ट बेंगलर। नोंथांमोनाबो इन्जय खालामलांबाय थादो। लांदांसो जानानै दं ओरैहाय, ओरैनो लाखिफैदों आरोना बेहाय गासिबो बेफोरबायदिनो फेसाब खालामनो मोनो आरोना बेहाय, माने इसिबां गोजाननिफ्राय फैनायनि। गैया ओरै सिगांथिं दं गासिबो ओंखारलांजोबदों। सिलायबावसो बासाबो मेन लामाया बैजोंनो आरोना, बेजोंनो मेन लामाया ओरैहायबो नुगोन। बास स्टेन्डआव आयो बिराद सुबिदा दंबावो माथो लामायालाय। मोनफैयो बास स्टेन्ड मोनफैबाय। ओरैहाय दंलाबायजोबो नै मेरला अनेक गारि दं, ओरैबो अनेक दंलाबायो। दंलाबायदो बेनो जोंना गारिया, नायनो हागोन। ओरै नैबे आंनि सिट, बेथ' नङा, नैबेसो, नै बेबो नङा, बेसो, बेनो जोंनिया सिदा, नायनो हागोन। बारा गिदिर नङा, माने बेहाय लाखिबाय आरोना ओंखाम जानो नायबाय माने ओरैहाय दंलाबायजोबो। ओरै माने खिरखियानो मोजां नङा, नै मोजांखौ नुवा, ओरै खोमसि जायगाफोरखौ नायनानै जाबाय। बेनो आरोना, रावबो गैथ'आ बेहाय, खालि जानानै दंथ'यो माने।